फिन भिडिअ फैफिनबाय मोनसे सोदोबखौ लाना। बे सोदोबा जाबाय गेदार, माने बुथुमनाय एबा ज' खालामनाय। मोननैसो बिदिन्थि बेजों। I went to several libraries to gather information about the plane. आं मोनफ्रोमबो लाइब्रेरियावहाय सानफ्रोमबो थांदोंमोन जे बेनि फिउचार थांखिफोरनि रादाबफोरखौ लानो थाखाय। We gathered apples in the basket. जोङो आपेलफोरखौ बास्केटाव बुथुमदोंमोन। She gathered the newspaper. बियो रादाब बिलाइ बुथुमदोंमोन। We gathered our things together. जोङो बेसादफोरखौ ज' खालामदोंमोन। They are gathering nuts. बिसोरो गय खनगासिनो दङ। I'm gathering information. आङो रादाब बुथुमगासिनो दङ। Everyone gathered around our national flag. साफ्रोमबो जोंनि हारिमायारि फिरफिलानि सोरगिदिं थुबुर जादों। It's his job to gather news. रादाब बिलाइ बुथुमनायानो जाबाय बिनि खामानि। The train gathered speed. ट्रेना जोबोद गोख्रै खारथायजों खारदोंमोन। Gather your toys together. नोंनि फुथ्लाफोरखौहाय ज' खालाम एबा दाबसे जायगायाव बुथुम। We gather here every week. जोङो हाबथासेयाव खेबसे बेवहाय ज' जायो। We gathered around the table. जोङो टेबोलनि सोरगिदिं ज' जादोंमोन। We gather here every on Thursday, Friday, Saturday and Sunday. जोङो हाबथानि मोनफ्रोमबो बृहस्पतिबार, शुक्रबार, सुनिबार आरो रबिबाराव बेवहाय ज' जायो। You must gather further information. नोङो बेनिख्रुइ आरोबाव रादाब बुथुमबावनो नांगोन। We gather all the wasted plastic at a place and burned them. जों गासैबो गारगारनाय प्लास्टिक गिलासखौहाय ज' खालामदोंमोन आरो सावदोंमोन। बेखिनियानोसै गेदार सोदोब बाथ्रा बानायनाया। फिन बेबायदि सोदोबजों आं फैफाफिनगोन। बिदिब्ला भिडिअखौ दिनै एसेयावनो लाखिबाय, गोजोन्थों।